मोजां मोनसे आगान माने बड'लेण्डनि थाखाय आरो आं बिनि थाखाय साबायखर बावदों मानव गेदेर प्रमद बर' आरो बिथांनि टीमखौ जे दिनै मोनसे मा होनो बिदिखौ माहारियारि गियाननि फोरबो बा नलेज फेस्टिभेल हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने जिथु मा होनो बिदिखौ खुंदों बा खुंनो लादों बेनि गेजेरजों बायदिसिना बिथिं सोलोंथाइनिल' नङा दिनै मुलुगाव माबायदि जागासिनो दं बबेयाव सोर मा खालामबाय थादों आरो बबेखौ जों माब्रैहाय मा होनो दा जों जेराव दं बिनिख्रुइ साबसिनै माने लानानै आवगायलांनो हायो बा मावनो हायो बेफोरनि जि गियान बे गियानफोरखौ बेवहाय गुबुन गुबुन जि गोरोंथि गोनां सुबुंफोर हांख्रायहरदों बिथांमोननिफ्राय आरो गुबुन गुबुन जाय डेलिगेट्सफोर फैगोन बिसोरनि जिथु गियान बेजों माने इन्टारेक्सन खालामलायनानै शेयार खालामलायनानै बेफोरनि सोमोन्दै मोनथिनो हागोन गियान गैयाबा जेबो गैया जों बयबो मिथिगौ थं थं फरायनानै मानसिया बबेबा मोनसे साबजेक्टनि सायावल' बेहा गियान थायोबा जाया बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माने गियाननि गोनांथि दङ मानसिया जिउआव समजों लोगो लोगो साननाय हनाय आरो साननो हानाय गोहो बेफोरो सोलायलाङो ओंखायनो गियाना जुदि थायो गासिबो बिथिङाव अब्ला सासे सुबुङा बैसो जानाय लोगो लोगो गावनि चइस मथे जायखिजाया हाबाखौनो मावनो थाखाय लानो हायो आरो गावनि जि नलेज गियान बेजों बियो गावनि जिउखौ जाफुंसार खालामनो हायो दा बेफोरबायदि बेलायाव जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जोंनि दानि गोदान जेनेरेसनफोरखौ बे जिथु गियाननि जि मोनसे फेस्टिभेल बा नलेजनि जि मोनसे फेस्टिभेल नलेज फेस्टिभेल होनदों इन्टारनेसनेल बे इन्टारनेसनेल माने नलेज फेस्टिभेला आं सानो गोबां माने मा होनो बिहोमा होगोन बेनि बेलायाव बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 70999341 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।